मुंख्लं खाम्फा गायसननायाव जेनेबा नुजाफैनो हानाय जोंना एक्स एनडिएफबि मानगोनां आलासि सारमोन दं आरो बेजों लोगोसे जोंहा दानि बिटिआर सरकार बिटिसिनि चिफ जेनेबा प्रमद बर' सारनिसिम धन्यबाद थाबाय आरो ओरैहाय जोंहा डिपुटि चिफ गबिन्द सारनिबो धन्यबाद थाबाय। बेजों लोगोसे जोंहा फरेस्ट बिबाननि सार रनजित इएम सार बिनिबो धन्यबाद थाबाय। दा जोंना जाथु फंबायनि नामै जा अनसुंथाइ मोन्दों बिनि नामैहाय जोङो मुंख्लं खाम्फा गायसनबाय आरो गायसननायजों लोगोसे जोंहा दा न'खरा बिराद गिदिर बिराद जाल्लायाव दं। दा ओंखायनो जों बिटिआर सरकारनाव चिफ सारनावहाय जेनेबा प्रमद सारनावहाय जोङो खावलायदों। जोंहा फंबायफोर आरो फिसालाफोर मेरला गोरों गोरा दं। दा जोंना गथ' सासेया टेट पास जानानै दं आरो गलादाङियाव एमइ स्कुलाव हाबनानै दं। गैयाबाबो 3 बोसोरसो जाबाय। बेखौ जेनेबा थार्ड ग्रेड जेनेबा 4th ग्रेडफोरबाबो एसे सारा अननानै डिपुटि चिफनियावबो खावलायनाय थाबाय, प्रमद सारनावबो खावलायनाय थाबाय आरो ओरैहाय जोंहा फेरेंगा सारनावबो खावलायनानै थाबाय एसे अननानै आंनि गथ'खौहाय मोनसे 3rd ग्रेड 4th ग्रेडबाबो होनो थाखाय आङो सारनाव बारंबार खावलायनाय थाबाय। ओरैहाय भुटान अइल अपारेशनाव जादों। दा जिनिसा बिनि फरे गोथै सहखौथ' आं फंबायनि गोथै सहखौ मोननाय जायाखै। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो प्रत्येक खेम जेनेबा बिसोर एक्सपायार जानायनि फरे जेनेबा ओरै बोजों थुक्राझार अदालगुरि ओरै बोजों नागिरदोंमोन आं फंबायनि माखौहाय। दा बेखौ मोनाखै। दा थेवबो जोङो एथ' दिन जाबाय आरो जाबादि जोङो खबर लाजोब्बाय बयबो खिथानो हाया, बयबो गैले माले होनबाय। दा ओंखायनो जोङो आरो गैखालिबो मानसिया जोङो दंबाथ' एथ' दिन जाबाय मानो फैसिगौमोन। दा ओंखायनो जोङो बेखौ गैले होननानै जोङो दा सरकारनिफ्राय अनसुंथाइ लाबाय। लानानै बिनि नामै जों मातृ सदन गायसननानै दोनबाय। दा बेखौनो होननानै आं बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय।